हेल' गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब बानायनानै होदो। ओमफ्राय आं दिनै बिराद खामानि मावनांगौ दं आरोना जिबो एसे सुबाय ओमफ्राय दा न' लिरनांगौ न'खौनो लिरनो मोनाखै आंहा एसे प्रब्लेम जानानै दा दिनैसो लिरनो नागिरदों एकदमबारे ओमफ्राय आं दासान्दि माने भिडिअखौनो बानायनाय जाथ्राखै आरोना भिडिअ बानायनोनो माने मा बानायनो माखौ मा खालामनो होननानै साननानै माने बानाया दासो गोदान नालाय माने मा खालामगोन मा मागोन जानानै माने भिडिअखौनो सानथामना मा जाबाय खोमा भिडिअखौनो लाबोआखै ओमफ्राय दिनैसो लाबोबाय आरो दिनै नोंथांमोनजों आंनि न' लिरनाय मानायखौ सेयार खालामलायनोसै आरोना नोंथां आं दा गोबोरखि नागिरगासिनो आरोना गोबोरखिखौनो बहा गारलांखोथाय नै बिदि मैगं बारियाव गारना दोनदो ओइ नैयावबो जोंसि थुनांगौ दं नैयाव गारना दोनदो नै लांसै आरो नाय दा गोबोरखौ लाना फैबाय नै हाखौ आं दहायनो दै होना दोनखादो आरो माबा जाथों होननानै गुरै जाथों होननानै रुइना थाथों होननानै नै न'आ लिरखांबाय आंहा लोगोफोर समावबो नैबे मानसिया नै मेगनखौ गिदो नै हनखो बै दरजा हाबफैनायजों आंखौ ग्रोब लोगो मोननायजों जादों एखे बागदावथारदोनो ओमफ्राय दुगैखांनानै नायलायनि अबस्थाखौ दुगैखांनानै गस्लाबो गाना माबो गाना ओमफ्राय बिदिनो दंगासिनो आयौ हयनो मबाइला गोलैलांबाय आं न'खौ एसे सिबनि फाखा लिरनि आं सोरना गादेरनाङा दै न'खौ गादेरनाङा बेखौ लिरनो नागिरदों आङो ओरै गासिखौबो लिरखाजोबनोसै दिनैनो ओमफ्राय गाला नाङा दे गाला नाङा दै थाबाय था बेयावनो हिनो उन्दुबाय दं दुगैखाना गस्लाबो गानाखै नै लिरलायनोसै आंहा न' लिरदोंबा नै बिसिना सिङावबो मा होनो मानबायनासो लिरनांसिगोन आङो मानबायनासो लिरखायो ओइ मानबाय गैला
फैदि आयै सना आयु जि खस्थ' माथो पिनासो गलायलायबाय माथो मा गस्ला गानदाबो आखायाव गदो गस्लाखौनो गानलानो आंना फिसाजोआ मा जाबावगोन आरोबा ओइ आंना फिसाजोखौ साफायनांगौनो आयु माथो उन्दुनासो दं गथ'आलाय बोरो नायनि दे देलायदो सना ओइ लेथ्राथार नुजोब्बाय नै कम्बल माखाखौ दे आंनाव लिरबाय थानोसै सना दै एसे सुदासो लाबाय आंनाव लिरनो नागिरदों माबार थाबनो दुगैखांनानै ओमफ्राय आराम जिरायनानै थाबाय थानोसै जोंहा बैयाव सफारि मस्त फुजा हानखागोन गोमोन मोनफ्रुजोबनानै दङ नानि नै एखे मोनफ्रुजोबनानै दङ जोंहा बिमा फिसा बानलु देना खाजि जागोन ना जागोन ना जाया खाजि जाया खाजि जायानो दे होमबालाय नै दा न'आव ओरै लिरखांबाय आरो दा दुगैनो लादो एखे फिसाजो सासेखौ दिनै माबायदि जाथारदो बियो मा होख्रावबाय थादो नै बे मानसिया दिनै मा जागासिनो दै होख्रावगासिनो मालाय बिफा खामानि मावनायखौ डिस्टार्ब खालामबाय दं ओइनै ओरैना हरलाय सना फारसे गानग्रा